आं दिनै जि बाथ्राखौ बुंगोन आङो थारखौ बुंगोन आरो सैथोखौनो बुंगोन दिनै नोंथांमोना नुदों थांनाय डेटखौ बावबाय 27 ना 26 तारिखआवहाय मा होनना बुंदों BPF नि माखासे दैदेनगिरिफोर जेरै प्रहलाद ब्रह्म बिदा गिदिर कास्टम बसुमतारी ब्रादार आरो बिक्रम दैमारी ब्रादार बिथांमोना साथाम दैदेनगिरिफ्रा दिनै नर्थ गंगिया ओनसोलाव फैनानै राजनितिनि मेल खालामफैदोंमोन आरो बे राजनितिनि मेल मिटिंआव बिथांमोनहा जे UPPL गभर्नमेन्टआ BPF सापर्टारफोरनो खुनु मोनसे जेबो खामानि होआखै जाख'नानै गालांदों सोबख'नानै गालांदों माने ओरैबायदि कारापसन खालामदों माने BPF दैदेनगिरिफोरनो एबा BPF सापर्टारफोरनो खुनु मोनसे न' फैबाबो न' होआखै माबा मोनसे सफैबाबो माबा मोनसे होआखै होननानै बिथांमोना बुंलांदों आरो बे बाथ्राखौ जोङो गोख्रों भाबै जेनेखि UPPL दैदेनगिरि बिथांमोना दिनै प्रेस मिट होफिनदों आरो प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना बाथ्रा बुंदों दा बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों मा बुङा आं नोंथांमोना ससे खिथाना लाग्रोगोन आरो बे खिथानायनि उनावहाय आं दिनै नोंथांमोना डिटेल रायलायगोन जे बिथांमोना गमामायैनो बिथांमोननि बुंनाया मा बुंदों आरो गोख्रों भाबै बिथांमोना दिनै बुंदों जे कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा सोंखारिदों आरो बुंदों आरो इयुनाव जुदि बेफोरबायदि फैनानै जुदि जोंनि ओनसोलाव दावराव दावसि खालामफैयोब्ला बिथांमोना बुंदों फैदो नोंथांमोना नायना लाग्रोदो प्रहलाद आरो बिथां माबा कास्टम आरो बिनिफ्राय बिक्रम दैमारी बिथांमोना फैदों गोबां बाथ्रा बुंफैदों दिनैहाय बिथांमोना दिनै रायजोफोरनि गेजेराव फैनानै राजनितिकनि खैसाराव राजनितिकनि प्रबनाव जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनैहाय मानसिफोरखौहाय लाबोनो हागोन नामा गावसिनाव बोनो हागोन नामा बिथांमोना थांखि लादों जानो हागौ खिन्थु जोङो मालाबाबो नेभार जों मालाबाबो UPPL निफ्राय बा जोङो सरखारनिफ्राय गोजानाव जों थाङा जोङो UPPL गभर्नमेन्टजोंनो जोङो दङ बिथांमोना हाजारखि बाथ्रा बुंफैया मानो हाजारखि गोदो गोदो राव बुंफैया मानो जों बे बाथ्रा आरो रावाव जों मालाबाबो गोजावनाय नङा बेनि थाखायनो जों बुंदों जोंनि बेयाव सुख शान्ति रायजो जानायाव बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बे ओनसोलावहाय दावराव दावसि खालामनाय जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना खालामनाय जों बेखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै बिथांमोना बेफोरबायदि बुंनाय आरो नैबे लकेलनि माखासे BPF दोलोनि माखासे मानसिफ्रा बुंनाया माने जोंनि गेजेरावहाय मोजां जायाखै बिनि थाखायनो बे बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो बेखौ आङो दिनैहाय ओनसोलनि जानानै आरो UPPL नि जानानै आङो गोख्रोङै बिथांमोनखौ बुंदों जाहाथे बिथांमोना मोननानैबो मोनै बाथ्रा बुंनायाव आङो जोबोद माबानि उसुबिदा मोनदों आरो ओनसोलनि जानानै लाजिनाय मोनदों बेनि थाखायनो जाहाथे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आं दिनैनि जेखिनि प्रेस मिट लानाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बिथांमोननिफ्राय रां बिदोंब्ला आरो BPF दोलोनि मानसिफोरनो जोङो न'खौ होआखैब्ला दिनै नैबे BPF दोलोनि सासे मानसिया मानो न' मोनखो बिथांनि न'आ दिनै बोरै कमप्लिट जाखो बिथाङा नायनो हागोन बिथाङानो जाहैबाय श्रीमती निरुबाला ब्रह्म लेट दारेन्द्र ब्रह्म थाइजौगुरि गामि हिसाबै गासै न'आ मोननांगौआ 86 न' मोननांगौ दङ दा बेफोरनि गेजेरावहाय थाइजौगुरि गामियाव 86 निफ्राय जोङो 49 न'खौ दिनैसिम जों लुगासिनो दङ आरो माखासेया हाबाय आरो बिथांमोना अबेखौ लानानै न' मोनाखै बा जेबो मोनाखै होननानै बुंखो दिनै जोङो नर्थ गंगिया हिसाबै अनुरदयखौ थाइजौगुरि गामियाव जों 24तासो दिनैसिम जों होनो हाबाय आरो जोङो दिनै रावखौबो BPF बा रावखौबो जोङो राजनितिक दोलोखौ जोङो बा गुबुन हान्जाखौ जोङो नेवसियाबालानो जोङो दिनै समबारैनो जों रानना होनो थाखाय जों आखायाव लादों आरो जों दिनै नर्थ गंगिया हिसाबै जे BPF दोलोनि जे सानै बेनिफिसियारि दंमोन अरुण'दय बिथांमोना मोनजागासिनो दं बिथांमोना जाहैबाय कुसम बसुमतारी उइद' आरो वंशुवाला ब्रह्म बिथांमोनहा BPF नि दोलोनिब्लाबो जों बिथांमोननोबो होदों आरो अबेखौ लानानै बिथांमोना जेबो मोनाखै होननानै बुंनो हाखो अके नोंथांमोना नुबाय नङा होमबा बिथांमोना जाहैबाय मा UPPL नि दैदेनगिरि आरो नर्थ गंगिया हालामनि एबा ओनसोलनि बिथांमोना दैदेनगिरि स' बिथांमोना जे थख' बाथ्राफोरखौ बुंदों जे दिनै UPPL गभर्नमेन्टआ दिनै ओनसोलाव गासैबो माने राजनीति दोलोफोरखौ लानानैब्लाबो बिथांमोना मोजाङै दिनै सोलिनानै दङ जे सोरबा नैबे BPF होननानै BPF नो जे अरुण'दय स्किम होआखै बे नङा होदों नैबे BPF होननानै बिनानाव सफैदों नाथाय बे न'खौ दाननानै होगोन बेबायदि खालामाखै UPPL बिथांमोना बुंदों बिथांमोना जे BPF सापर्टारबाबो सोरबा जेखि सापर्टारनि जाथों मानो साधारन रायजो राजाफोरनो बिथांमोना जि आसनिफोर सफैदों बे आसनिखौनो मोजां रोखोमै राननानै होदों आरो दिनै बिथांमोना बे हालामाव गासै BPF आरो UPPL आबो खौसेयै दिनै गोरोबलायनानै बिथांमोना थांनानै थादों
बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट बुंदों आरो बिथांमोना होनदों जोंनि ओनसोलाव जोंनि एरियायाव हाबफैनानै गोजाननि मानसिया फैनानै जेखि राजखान्थि हान्जानि जाथों मानो फैनानै जोंनि ओनसोलखौ दावराव खालामफै बेखौ बिथांमोना हुमखि होदों मानो होननानै बुंदोंबा दिनै जोङो बिपिएफआनो जाथों बा इउपिपिएलआनो जाथों जों दिनै बेहाय थानाय गासैबो जोंनि नोगोरारिफ्रा जों खौसे गोरोबलायनानै जोङो दिनै थांनानै दङ आरो बेहाय नोंथांमोना दिनै गोजाननिफ्राय बिदेशनिफ्राय फैनानै जोंनि ओनसोलखौ गुदुं दा खालामफै अर सुनानै दा होफै होननानै बिथांमोना बुंदों मानोना बिथांमोना जेखि राजखान्थि हान्जायाव थायाथों मानो बिथांमोना गासिबो राजखान्थि हान्जायाव सफैनाय सुबुंफोरनो आसनिफोरखौ होदों रावनोबो दोनखोमायाखै सोरबा अरुण'दय मोनदों बिथांमोन अरुण'दयखौ होदों सोरबा माने पिएमएवाइ न' सफैदों पिएमएवाइ न' होदों लामा दालां जेनोखि सफैदों बेखौ एखेलगे मावनानै होदों खुनु बिथांमोनहा माइ गाब जुजा बासियाखै आरो ओनसोलनि जौगानायनि थाखायनो दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि थांखि उद्देश्य लानानै बिथांमोना रावखौबो माइ गाब जुजा बासिजासे बिथांमोना डेभेलपमेन्टनि मुङावनो खामानि मावगासिनो दङ होननानै बिदिनो स्पष्ट दिनै बिथांमोननि ओनसोलनिफ्राय इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो लोगोसे बिसिडिसि मासिगिरि बिथांमोना दिनै स्पष्ट भाबै प्रेस मिट दिनै होदों आरो बेफोरबायदि जिबनावबो फिन थांबावनानै जोंनि हालामाव फैनानै बेफोरबायदि आरो बुहा बाथ्राफोरखौ आरो इयुनाव दा फोसावसै बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट होननानै बुंदों मानोना गोदो जेरैबायदि बिपिएफफ्रा गुबुन सापर्टारफोरनो न' बां होआखैमोन न' बां सफैदोंबाबो थगायनानै गावसोरसो लाखोमादोंमोन नाथाय इउपिपिएलआ बेबायदि खालामाखै होननानै बिथांमोना दिनै स्पष्ट बुंदों जे बिथांमोना बुंदोंखि जोङो जायनि मुङावनो सफैदों जों बिनोनो होगोन जायहा गोरिब गुन्द्रा दं गोरिब गुन्द्रानि मुङावसो न' सफैखायो स' बिनिखायनो जों दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टआ जों खुनु रावखौबो जों माइ गाब जुजा बासिया जायनि लिस्टआ दङ जों बेनोनो होखागोन आरो जों बाय माने लुका सुम्फा गैया जों दोनखोमानाय मानाय जों बेफोरबायदि खालामाखै होननानै बिथांमोना स्पष्ट बुंबाय फैदो अब्ला बेखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय थेंक इउ